खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं दान्दिसेनि आलासि। खन्थाइखौ लिरदों जोंसार बर' आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। दान्दिसेनि आलासि। दान्दिसेनि आलासि फैया नों आंनि जिउआव, साया माया गेलेफैयो नों आंनि सिमां रायजोआव। बेसेबांबा गोबावनि उनाव नों फैयो न' फारसे, नाथाय नों आंजों दान्दिसेनि आलासि जाना आंखौ मबाइलजों खौरां लाहरो। हाय हेलौ मा खालामदों सना होननानै। नाथाय नों सिमां नाजाय मोगथां नाजाय आंखौ सोमोनांथाव खालामहरो। दान्दिसेनि उनाव आं नोंखौ फिन कल खालामफिनबा नों आंनि बेसेबांबा गोजानाव। ना सिमां ना मोगथां दान्दिसेनि आलासि महरै नों आंजों गेलेनानै थाङो। एसेनोसै, गोजोन्थों।